खुलुमबाय आंनि मुलुगनां बड' निउस चेनेल साफ्रोमबो नायगिरि बिथांमोननिसिम गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासै मोजाङै दं। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। गिबि रादाबाव दं समायखिरा लाहोदों मैया गुवाहाटी नोगोरमानि सुरुसुजाय स्टेडियामाव खुंफुंनाय आसाम पुलिसनि ट्रेनिं पास आउट जानाय सा 2251 कामान्ड'फोरखौ समायखिरा लाहोनाय हाबाफारियाव बाहागो लायो भारतनि नखर बिफाननि मन्त्रि अमित शाह, आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो आसाम पुलिसनि डिजिपि जिपि सिंहआ। नैथि रादाबाव दं थारैनो BTR सरकारनि बाखनायथाव हाबाफारि आरो गोजोनथाव बाथ्रा। BTR सरकारा फरेस्ट डुवेलार्स एक्ट 2006 आयेननि गेजेरजों क'क्राझार जिल्लानि सालाकाथि सातबिन्दो हरिगाव बाजाराव हानि फाट्टा राननानै होदों। मख'नो गोनांदि BTR हालामाव रायजो जाबोनाय साफ्रोमबो सुबुंफोरनि हानि जेंनाफोरखौ फोजोबनो गोख्रों थांखि लादों BTRनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' सरकारा। क'क्राझार जिल्लानि हल्थुगाव आरो कसुगावआव 10,000निबो बांसिन सुबुंफोरनो हानि फोरमानलाइ रानखांनायनि उनाव बाक्सा जिल्लानि दारागावआवबो सा 116 सुबुंफोरनो हानि फाट्टा राननानै होनायनि उनाव फिन आरोबाव क'क्राझार जिल्लानि सालाकाथि सातबिन्दो हरिगाव बाजाराव सा 441 नखरफोरनो हानि फाट्टा राननानै होदों होनना मिथिनो मोननाय जादों। बे हाबाफारियावनो BTRनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी आरो सिडली बियाबनि MLA जयन्त बसुमतारी, गसाइगाव बियाबनि MLA जिरन बसुमतारी आरो सालाकाथि ब्लक UPPL राजखान्थि हानजानि सोद्रोमाफोरा बाहागो लायो होनना मिथिनो मोन्दों। थामथि रादाबाव दं बनसुआ आलादा रायजो बड'लेण्डनि मुङै बाइक रेलि हाबाफारि लादों। खौरां मोननाय जादों दि बर'नि माहारियारि फरायसा आफाद बनसुआ मैया बड'लेण्ड सोमावसारनायनि मुङाव गसाइगावनिफ्राय क'क्राझार सहरनि साखाथि खांख्लाबादासिम बाइक रेलि खालामदों होनना मिथिनो मोन्दों। बनसुनि गाहाय आफादगिरि मानगोनां बनजित मनजिल बसुमतारी बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायनानै बुंदों दि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जे आलादा बर' रायजो बड'लेण्ड मोनफुंनांगौनि सिमां दंमोन बेखौ मोनफुंनो थाखाय बनसुआ बड'लेण्डनि मुङाव सोमावसारनायखौ जागायबाय आरो आलादा बड'लेण्ड रायजोआ जाफुङागौमानि सोमावसारनाया सोलिबाय थागोन होनना बिथाङा फोरमायदों। ब्रैथि रादाबाव दं बाथौ धोरोम सिबियारिफोरनि थाखाय जोबोद गोजोनथाव आरो रंजाथाव बाथ्रा मानोना बाथौ धोरोम सिबियारिफोरा 1000 बाथौ थानसालि मोनसिगोन। खौरां मोननाय बादिब्ला मैया आसामनि सनितपुर जिल्लानि थेलामारियाव खुंफुंजानाय खुंगा 13थि दुलाराय बाथौ गौथुमनि बोसोरारि जथुम्मायाव आसामनि गिबि मन्त्रि मानाव गेदेर डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ गाहाय आलासि हिसाबै हांख्रायनाय जादोंमोन। बिथां शर्माया गावनि बिबुंथियाव आसामनि गासै बाथौ सिबियारिफोरनिसिम फोरमायदों दि बिथाङा दुलाराय आसामावनो गासै 1000 बाथौ थानसालि गायसननो थाखाय गंफ्रोमबो 5 लाख राङै अनसुंथाइ होनो फोसावदों। मख'नो गोनां बाथ्रा दि बे जथुम्मायाव जारिमिनारि महरै भारतनि मिरुनि नखर मन्त्रि मानाव गेदेर अमित शाह बिथाङाबो बे जथुम्मानि बेखेवगिरि महरै बाहागो लाफैदोंमोन आरो बिथां अमित शाहआ बाथौनि मोनबा तत्व एबा बाथौनि मोनबा ओंथिखौ सुंद'यै फोरमायना होदों। जथुम्मायाव BTRनि गाहाय मावफुं सोद्रोमा मानाव गेदेर प्रमद बर' बिथाङाबो बाहागो लानानै गावनि बिबुंथियाव बाथौ धोरोमखौ साबसिन जाबाय आरो भारत हादराव बयजोंबो मिथिजानाय मोनसे धोरोम हिसाबै मिथिसार जाबाय होनना फोरमायदों। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनआवबो थुनानै ला जाहाथे आं गोदान निउस आपडेट लानानै फैब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। दा बेलासिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि बे चेनेलाव गासैखौबो बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।